आथिखालाव बिटिआर ओनसोलाव राजखान्थि हान्जाफोरनि एसे बारहावाया लोरसोर जादों आरो नुदों जे गोबां राजखान्थि हान्जानि मावथिफ्रा गाव गावनि हान्जाखौ गारनानै इउपिपिएलआव जुगदान खालामनाय बायदि मोनसे ढौ फैदों आरो बियो मोनसे मावगोन बिटिआरनि फिउचारा जे मोजां जाहैगोन बेनि मोनसे लैखोन इतिमध्य इउपिपिएलआव गुबुन गुबुन ब्लक कमिटिनि आन्दाराव गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जुगदान खालामफैनाया प्राय नैबे साननै सानथामसोनि बिथोरावनो अन्तत 1000सो जाबाय बे सानथाम सानब्रैनि 1000सो गुबुन पार्टिनि मानसिफ्रा जुगदान खालामफैबाय आरो दिनै बे बिथांमोना जुगदान खालामनानै जोंनि बिटिआर ओनसोलखौ बिटिआरखौ सासन खालामबाय थानाय जितु इउपिपिएल सरकार इउपिपिएल पार्टि बेखौ बोलोगोरा खालामदों मजबुत खालामदों बेनिखाय बे इउपिपिएलखौ गोख्रों खालामनायनि मोनसे बारहावा बारदों बेखौ जों गोजोननाय मोनदों दिनैबो नैबे धनसिरि समस्तिनि सिङाव मोननै भिसिडिसि इक्राबारि भिसिडिसि आरो फराबारि भिसिडिसि बे मोननै भिसिडिसिआव 100% बारा सुबुंफ्रा गुबुन गुबुन पार्टिखौ गारनानै जोंनि इउपिपिएलआव जुगदान खालामबाय आरो गाबोनबो जा गरियाजाराव बेबायदिनो जुगदान खालामबावगोन इतिमध्य उदालगुरि टाउनावनो प्राय 100सो सुबुंफोर गुबुन पार्टिनिफ्राय इउपिपिएलआव जुगदान खालामनो रेडि जानानै दं आरो साननै सानथामसोनि बिथोराव बिथांमोनखौ जुगदान खालामहोगोन आरो बेबायदिनो जों बिभिन्न जायगायाव जुगदान खालामहोबाय थागोन इलेक्सनहालागै जोंहा दासिमबो इलेक्सननि बोसोरसे सम दङ नर्मालि जेनेरेल सिस्टेमाव जुदि जायोब्ला जोंहा बोसोरसे दङ आरो बे बोसोरसेनि गेजेराव जों बेबायदि प्रत्येक प्राइमारि कमिटिनिफ्राय 250 300 1000 500 बिदि जुगदान खालामोब्ला हयथ' गुबुन पार्टियाव वार्कार थानाय नंला गासैबो इउपिपिएलआव फैगोन जों बेनि लक्षणखौ नुहुरदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा बेनिखायनो दिनै जायफ्रा जुगदान खालामबाय बिथांमोनखौ साबायखर होदों जे बिथांमोना इउपिपिएलनि नीति आरो आदर्श इउपिपिएलआ जिखिनि खामानि मावदों थांनाय बोसोरब्रैयाव बेखौ नुनानै बिथांमोना मोजां मोनना फैदों आरो जों बाखि जायफोर दंबावो गुबुन गुबुन पार्टियाव बिथांमोनखौ खावलायदों जे रायजो राजानि थाखाय जौगाथाय मावनो थाखाय आरो बिटिआरआव मोनसे सिस्टेम लाबोनो थाखाय मोजां सिस्टेम लाबोनो थाखाय आरो बिटिआर सुक्तिनि बाखि जिखिनि मावफुंजायै माखासे रादायफोर दं बेफोरखौ मावफुंनायनि सार्थआव बिथांमोना जाहाथे गासैबो इउपिपिएलआव जुगदान खालाम आं बेखौनो खावलायदों लोगोसे नुनो मोनो गासैबो राजखान्थि हान्जाया गाव गावनि सिन्था सरसा मथे एक्सारसाइज खालामनायनि मोनसे मोन्थाय दं आरो बे डेम'क्रेटिक कान्ट्रिनि मोनसे मोन्थाय बेखौ जायबाबो रेसपेक्ट होनांगोन दिनै बेखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बावैसो फोसावदों जे फैगौ काउन्सिल इलेक्सनाव बिजेपिआ हारसिङै गेलेगोन बिथांनि बे खावलायनायखौ जों गाज्रि मोनाखै बिथांनि खावलायनायनि सायाव जों इउपिपिएलआ दासिमहालागै सिन्था सरसाबो खालामाखै बिथाङा जिखिनि स्टेटमेन्ट होदों जिखिनि सानो बियो आसलते रावनिबो खहा जाथावनाय बेबायदि बाथ्राखौ बिथाङा कोनोदिन साना आरो बेनिखायनो बिथांनि साननायनि सायाव जोंहा बुंनांगौ बा सोंखारिनांगौनि जेबो बाथ्रा गैया समा दिन्थिगोन मा जायो थांनाय बिसायख'थि समावबो बिजेपिया निजाहै इउपिपिएलआ निजाहै हारसिं गेलेदोंमोन गेलेनानै मोननैबो हान्जाया सरकार दानो थाखाय जेसेबां अनजिमा नांगौ बेखिनिखौ मोनियावसो ज' जानानै सरकार दानो गोनां जादों आरो बेनिखायनो जों एबार निर्बाचन हारसिं गेलेनायाव बे आसरित जानांगौ जेबो बाथ्रा गैया बे थांनाय बार जुदि जादों बिदिनो जानो हागौ खिन्थु जोंनि जिथु जथाय इउनिटि बे दाबो बायाखै मानोना सरकारखौ दाबो सेफायाखै सरकारा जोंहा खौसेनि जागासिनो खौसेनि जों बोसोरसे दङ बेखौ सालायलांगोन जयैनो बेनिखायनो जोंहा सरकार जेबो खहा जाया सरकार डिजल्भबो खालामाखै डिजल्भ खालामनायनि बाथ्राबो गैया जों जयैनो खामानि मावलांगोन इलेक्सन आरो सरकार बे मोननैया आलादा जिनिस इलेक्सना हारसिं गेलेबाबो सरकार जोंहा जयैनो थागोन लोगोसे इउपिपिएल आरो बिपिएफ आसलते शत्रु नङा मात्र नीति आदर्श आलादायै गाव गावनि थांखियाव गसंनानै इलेक्सन गेलेलायदों दा पलिटिक्सआव रावबो अरायबो मावगोन रावबो अराय समनि शत्रुबो नङा रावबो